Vcdc सिङाव गं 10था प्रधान मन्त्री आवास योजना लुफुंनाय न'खौ बेखेवदों। चिरां जिल्ला 13 नं समस्तिनि सिङाव थानाय बेंटल खोन्दो जौखांनि सिङाव थानाय अन्थाइबारि गामियाव दिनै प्रधान मन्त्री आवास योजनानि लुफुंजानाय न'फोरखौ सानसेनि हाबाफारि लानानै बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा 10था लुफुंजानाय न'फोरखौ बेखेवनानै होदों। हाबाफारियावनो बेंटल Vcdcनि गाहाय मासिगिरि बिथांजों लोगोसे UPPL हान्जानि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। लोगोसे बेंटल Vcdcनि मासिगिरि मृदुल नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों दि गासै न'नि अनजिमाया गं 154 बिनि उनाव फैबावगोन होनना न'नि अनजिमाया गासै 350नि बारा गोरिब नखरनि सुबुंफोरा न'खौ मोननो हागोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। मा बुंगोन सार न' बेखेवनायखौ? ओरैनोथ' दिनै दुलाराय जोंनि बिटिसिनि सिङाव मोनब्रै जिल्लानि सिङाव जेसेबां आवास प्लास खामानि जाफुंगासिनो दङ बिनि न' दरजा खेवनायनि हाबाफारिखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बा सरकारनि सोद्रोमा साफ्रोमबो जोङो मावफुंगासिनो दङ। गुबै खोन्थाया जादों जों जेसेबां हायो खोब स्पिडआव मावनायनि थाखाय माबाखौ लादों। बेनि थाखाय सोरबाया राजखान्थि गेलेनो नागिरनो हागौ। बे राजखान्थि गेलेनायनि टाइम नङा, जौगाहोनायनि टाइमसो। ओंखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफानो मोननानै गोजोननायखौ मोनदों। Vcdc हिसाबै दिनै गंबेसे न' बेखेवनायखौ? दिनै 10था खालामगोन, अब्लाबो आं जागायजेननानै दा दैबाना जेरावनो मेरावनो दैबाना जादों। बेंटल जोंनि बे सिडली ब्लकनि आन्दारावबो गोबां जायगायावनो दा मालिबिटानिफ्राय लानानै ओरैजाय दैबाना जागासिनो दङ सिडली आरो बर' बाजार ब्लकनि आन्दाराव। ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्राजोबनानै दा गावबा गाव खामानियाव थांजोबदों। दा ओंखायनो बावैसोनो जोंनावहाय 14 नं चिरां दुवार बियाबाव मोनथाम जायगायाव पार्क फाइन दिनै गारगोन। बेनि हाबाफारियाबो जागोन, बेवहायनो आं नांथाबना थागोन। सार बिटिआरनि MCL बिथांमोना बावैसो साननि सिगां गोलोम बोथोरनि रामगावजा एसेम्बलियाव थांनायखौ जों नुनो मोनदों। लाजिदों बिसोरो, लाजिनायखायनो माने ओंखारबोदों। आरो गुबै बाथ्राया जादों बिसोरहा बुंनांगौ जेबो गैया। बिसोरो मोनसे अजद दैखांदों सरकारनि सायाव जे डिलिमिटेसननि बाथ्राखौ लानानै सावरायगोन होननानै। आरो डिलिमिटेसना जेरावहाय जोंनाव माबायावनो गैया, एजेन्डायावनो गैया, कुइसन आवारावनो गैया। बिथांमोननो कुइसन आवार, बिथांमोना बिराद मोजाङै मिथिगौ 17 बोसोर सासन खालामनाय सिस्टेमा मा बेखौ मिथिगौ। खिन्थु सिस्टेमखौ बिथांमोना 17 बोसोर फालिबोआखै। बे मोनसे कालसार जाबाय। दिनै सिस्टेमजों सोलिनायाव एसे लाजिनाय मोननानै बिथांमोना दिनै ओंखारलांदों आरो मा। दैबाना जानाय ओनसोलफोराव मा राहा लानाय जागोन रायजोफोरनि? इमिडियेटलि न' गैजायैफोरनो सोरबाया जुदि रिलिफ थानो गोनां जादोंबा बिथांमोननि थानायनि बेबस्थाखौ गभर्नमेन्टआ ओरैनो रेडि जानानै दंखायो। रेसन रेडि जानानै दंखायो। इर'सन प्रटेक्सननि थाखाय जोंनाव पार्क फाइन इमारजेन्सि होनो थाखाय रेडि जानानै दंखायो।